জন্ম হয়েছে কিন্তু এতিয়া বিপিএফ আর ইউপিপিএল প্রধানকে এই দুটা রাজনৈতিক দল এটা শাসকৰ থাকিলে আনটো অপজিশনত থাকে এটা অপজিশন থাকিলে আনটো শাসকৰ থাকে তো এই পটভূমিত যেহেতু দুইটা আঞ্চলিক রাজনৈতিক দল আর এই আন্দোলনের যিবিলাক নেতৃবৃন্দ বহন কৰিছিল যিবিলাক সংগ্ৰামী নেতা আছিল জাতীয় সত্তা জাতীয় আন্দোলনৰ নেতৃত্ব দিয়া এই নেতাবিলাক প্ৰমোদ বড়ো ডাঙৰীয়া হাগ্ৰামা মহিলাৰী ডাঙৰীয়া আন নেতাবিলাক এতিয়া দুইটা ৰাজনৈতিক দলত সিহঁতে কাম কৰি আছে আৰু নেতৃত্ব দি আছে তো এটা যন্ত্ৰ আছে চুক্তি ৰূপায়ণৰ স্বাৰ্থত কেন্দ্ৰৰ লগত কেন্দ্ৰীয় লগত কাউন্সিলে ৰাজ্য চৰকাৰৰ লগত একেলগে থাকি একেলগে কথাবিলাক আলোচনা টেবুলত আনি পেলাই সমাধান কৰিব লাগে অলপ বিলম্ব হৈছে কোভিড পৰিৱেশ এটা এসসি বিনিफ्राय फिसाय थैजानाय बेनिफ्राय फिजिकली वीक डिसेबल पर्सन मा होनगोन बर'नि हेन्डिकेप ना बर'नि मा होनगोनथाय अंगहानि ना मा होनो बेखिनि ग्रुप কিন্তু ঠিক যে যদি সঁচাকৈ ৰাষ্ট্ৰীয় দলৰ জেগাত বিটিসি ৰাইজে যদি গোটেই নিজৰ বিষয়খিনি সমস্যা সমাধান কৰিব পাৰে তেতিয়া নিশ্চয় আমিও দ্বিমত নহয় আমিও তাত আছোঁ কিন্তু তাৰ সলনি কেৱল ক্ষমতাৰ স্বাৰ্থত বা নিজৰ স্বাৰ্থখিনি হেৰি কৰাৰ কাৰণে তেওঁলোকে কৰিছে সেইটো কিন্তু আচলতে কোনো কাৰণে ভাল কথা নহয় জিএছপি কি কৰিব কাক সমৰ্থন দিব আমাৰ অভাৰঅল যিখিনি আমাৰ ৰাইজৰ কথা যে আমি প্ৰমোদ বড়ো ডাঙৰীয়াক ছাপোৰ্ট কৰাৰ পিছত আমি আশা কৰিছিলোঁ যে বিগত সময়খিনিত যিখিনি সমস্যা সমাধান নহ'লে সেইখিনি সমাধান হ'ব বিশেষকৈ ভূমিৰ সমস্যা এই যে গাঁও কৰ্তনৰ সমস্যাটো একেলগে আপুনি দেখিছে যে তেওঁলোকৰ দিনত কলেজ 10খন কলেজ ল'লে কিন্তু য'ত অসমীয়া মাধ্যমত পঢ়ি অহা কলেজত পঢ়া ধমনা কলেজখন তেওঁলোকে কিন্তু নল'লে আমি বাৰ বাৰ ৰিকুৱেষ্ট কৰিছোঁ যে 5 বছৰত আপুনি 16খন কলেজেই লগ বিটিছিল কেৱল 10খন লোৱা হ'লে কিন্তু তেওঁলোকে নকৰিলে গতিকে তেওঁলোকৰ এইবিলাক কাম কাজৰ পৰা এটা কথা আমাৰ শুভাংশী সমৰ্থকসকলে এটা কথা কৈছে যে এইবাৰ কিন্তু ইউপিপিএলক ক্ষমতাৰ পৰা কি কয় আঁতৰাব লাগে দৰকাৰ হ'লে হাগ্ৰামা মহিলাৰ লগত আমাৰ জিএছপিৰ কি কয় এলায়েন্সৰ কথাটো ইতিমধ্যে চৰ্চিত হৈছে আৰু মই ভাবোঁ এনেকুৱা ডিৰেকশ্যনত আহি থকা দিনবিলাকত বিষয়খিনি আগবাঢ়িব एससि बेनिफ्राय फिसाय थैजानाय बेनिफ्राय फिजिकली वीक डिसेबल पर्सन मा होनगोन बर'नि हेन्डिकेप ना बर'नि मा होनगोनथाय अंगहानि ना मा होनो बेखिनि ग्रुपनो पिजिआर हाखौ होनायनि बेबस्था खालामदों गोजोननाय मोनदों आं गोजोननाया मोननै धरननि मोनदों मोनसेया जादों जोङो बिटिसिनि खौसेथि गोरोबलायनाय आरो जौगानाय बे थांखिजों जोंनि इयुन जिउखौ रैखाथि होनायनि थांखिजों जोंनि इउपिपिएल दोलोआ मानगोदै प्रमोद बर' बिथांनि दैदेननायाव साफ्रोमबो बिपिएफनि दैदेनगिरिफोरजों जों सावरायगासिनो दङ खौसेथिनि थाखाय मानोना खौसे जायोब्ला सुथुरा जोंखौ एटेक खालामनो हाया आरो जाय असान्ति सृष्टि खालामनो नागिरदों बे बिटिआर हालामखौ लानानै बिटिसिनि बर' अनाबर' गासैबो जाथि जनगोष्ठीखौ लानानै बेखौ जों माबोरै संरैखा खालामनो हागोन बेनि सोमोन्दै जों खौसेथिनि थाखाय खामानि मावगासिनो दङ आरो खोब खम समनि गेजेरावनो नोंथांमोना सारप्राइज जागोन मा सिमां ना मोगथां जाखो होनना मोदोम खेबलायलायना लानाय जागोन नंमारगौना नंमारा होननानै बावैसोनो मोनसे बिराद गिदिर जोंनि खौसेथिनि मोनसे दोहौ फैनो नागिरगासिनो दङ जेखियानो जाथों नैथि खोन्थाया जादों नोंथाङा जेखि पार्टियावनो थाया मानो जेखि धोरोमावनो थाया मानो जों बिटिआरनि गासैबो हानि जेंनाफोरखौ फोजोबनायानो जोंनि इउपिपिएल दोलोनि गुबै मन्त्र मानोना बर' हारिया दिनैनिफ्राय 7,000 बोसोरनि सिगांनो जोङो बावहाय रायजो जाबोदों 7,000 बोसोर भारतनि संस्कृतिया भारतनि राव आसार खान्थिया जोनोम जानायनि सिगांनो जोंनि बर'नि राव आसार खान्थिनि जोनोम जादों होननानै गोबाङा बुंनो नागिरो बे आं बुंनाय बाथ्रा नङा बे सान्थौगिरिफ्रा बुंनो नागिरो बर' बिमाफ्रा जोंनि बिब' बिनानावफोरा गावनि मिजि मिजि आसिजों दांमोन फिथोबनिफ्राय बा थुलानिफ्राय खुन्दुं थुननानै सोंसे सोंनानै दासे दानानै हरसेनि गेजेरावनो गाब फोननानै दावहायाव गावनि बिसायफोरखौ गावनि बिदाफोरखौ गावनि फंबायफोरखौ
गावनि आंगोफोरखौ हगारहरोमोन जायनि जाहोनाव दिनै जोंनि बर'नि गेजेराव रोनसुन्द्रि मोसानाय ना रोनसुन्द्रि मोसानाया दङ बे जोनोम जादों बेफोरबायदि नागारनो हायै जोंनि जा हारिनि रेखाफोर बेयो गोमालांनो थांगासिनो दङ बेनि गुबै थांखियानो जादों आंजों नोंथांजों जों साफ्रोमबो जयै खौसे जायैनि जाहोन राजखान्थिनि गावबा गाव मुलाम्फानि थाखाय जोङो सोरबाया होनो है इउपिपिएलआव थानानै जों हा लास्लायस्लाय उनावहाय बिपिएफ होनाय हाखौ जों लागोन जोंनि सरकारा फैफिनखागोन बिदि होननानै जाम्बा जाम्बिफोरखौ दा थगायबाय थानायखौ जों दुखु मोनो दाखालि नैबे थांनाय बैसागु नङा बिनि सिगांनि बैसागुआव 7,000 बिगा 7,000 फेमिलि टटेल बाक्सायाव जोंनि स्पिकारनि समस्थियाव आरो मा समस्ति मोनलाय बागानपारा समस्थियाव आं बैसागुनि प्रग्रामाव एबसुनि प्रग्रामाव थांदोंमोन बावहाय मोननै ग्रुप फैदों हानि जेंना लानानै जेरै नोंथांमोना दा हानि जेंना लानानै जोंजों सावरायदों बेवहाय जोङो हानि जेंनाखौ जेरैखि जायाबाबो जोंनि सरकारनि दिनावनो फोजोबगोन होननानै जों एसुरेन्स होदों बे बर' हारसानिल' खोथा नङा गासैबो हानि जेंनाखौनो मोनसे पार्टिया दाना बादा होदों ओइ प्रमदारि फेरेंगानि आखाइजों होनाय हाखौ लायो नामाब्रा थांनाङा होननानै 7,000नि गेजेराव 5,000 बिपिएफ सापर्टार 5,000 2,000 बिपिएफ सापर्टार 5,000 इउपिपिएल सापर्टार दाना 5,000 एप्लाइ खालामनानै दा जोंनियाव सेक्रेटारियेटआव सफैबाय दाखालि 400 बेसेबांबा माबानि दा आंनाव दंफैयो इसिआव पास खालामनानै एप्रुभ खालामगोन नेक्स्टआव बेखौ बाखि 2,000 थालांसिगोन आयेन जा मोनसे जादों 2022 मायथाइनि 11 नभेम्बर खालि मोनसे आयेन जादों नोंथांमोननि हाया बे भिजिआर हा भिलेज ग्रेजिं बे भिजिआर हाखौ मोननाया गोरलै खोन्था नङा 2022 मायथाइनि 11 नभेम्बर खालि मोनसे आयेन बानायदों जे मिशन बसुन्धरा होनो आसामिसाव जोङो मिशन बैसुमुथि होननानै दा बेवहाय बानायदों बे मिशन बैसुमुथिनि गेजेरजों एसटि एससि बेनिफ्राय फिसाय थैजानाय बेनिफ्राय फिजिकेलि उइक डिसेबल पार्सन मा होनगोन बर'नि हेन्डिकेप ना बर'नि मा होनगोनथाय अंगहानि ना मा होनो बेखिनि ग्रुपनो पिजिआर हाखौ होनायनि बेबस्था खालामदों नै दाखालि 2022 सननि 11 नभेम्बराव दा बेखौ लानानै जों दा हाखौ होनायनि सिस्टेम खालामगासिनो दङ आरो बे सिमनाया जेब्ला बारलांगोन गभर्नमेन्टआ जुदि गुबुन रुल बानायबावोब्ला गभर्नमेन्ट अफ इन्डिया गभर्नमेन्ट अफ आसामा नोंथाङा हाखौ बहानिफ्राय मोनगोन बायसान्स जुदि बिपिएफआ फैफिनाब्ला फैफिनगोन होननाथ' बुंनो हाया 17 बोसोर होनो हायाखै मा गामिमोन आफादगिरि बे नर्थ उत्तरनि खाथा मदाति आरो पश्चिम गलाजार बे मोनथाम गामिया भारतआ स्वाधीन जानायनिफ्राय 77 इयार्स जाबाय सार्भे जायाखै दिनैसिम